धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादनि जथाय बानजायनायाव 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादाया दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादायाव जनाय हालामनि मुस्रि दिफुराम बर'खौ सेरजा आरो सिफुंनि फोरोंगिरि महरै फोरोंथाय होनायाव मोननो हादों आरो खाम फोरोंगिरि महरै मुलुगसा बर'खौ फोरोंथाय होनायाव मोननो हादों। बे हाबाफारिखौ मागुरमारि गामिनि गागि आफाद आरो लाइमोन आफादा गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं आरो सेरजा दामनायाव आखा-फाखा जानांगौनि थाखाय दामजु फोरोंथाय मावबादाखौ होदों होननानै फोरमायदों। दिनैनि मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव मागुरमारि गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानानै मावबादाखौ फोजोबनाय जायो। गिबियावनो गासै बर' रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आं बेखौनो फोरमायगोन, जोङो मागुरमारि गामि आफाद आरो लाइमोन आफादनि मोनसे बिथांखि लानायनि गेजेरजों जोंनि बर'नि जिथुनाखि दोरोङारि दामजु सेरजा सिफुं खाम बर'नि हारिमुखौ सिगाङाव दोननानै जोङो बेखौ सोलोंनो थाखाय 1 दाननि थाखाय जों बयजोंबो मिथिजानाय आदा दिफुराम बर'खौ लानानै जों मोनसे मावबादा गायसनदोंमोन। बे मावबादानि दिनै जोबथा सान, जों बिथांखौ दिनैनि दिनाव फर्मेलि जों बिदाय होनाय जाबाय। मास मोनसे फोरोंनायनि गेजेराव जोंनि सोलोंसाफोरा जा सोलोंबाय बेखौ जोङो दिनै दिन्थिफुंनायबो जादों। नोंथांमोना बेखौ भिडिअ फुटेजनि गेजेरजों नुनो मोनगोन। जों गोजोननाय मोन्दों। आदाया मास मोनसेहालागै जा मोनसे गोबां खस्थ' खालामनानै बेयावनो हर थानानै फुंनि मोनानि बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै जोंनि सोलोंसा बिथांमोनखौ फोरोंदों। बेनि थाखाय आङो बे समाव आदाखौ रोजा रोजा साबायखर बावगोन मागुरमारि गामि आफादनि जानानै। जोंनि गामिनि जाखिनि सोलोंसा बिथांमोना सोलोंबाय, बिथांमोननि सोलोंनायनि गेजेरजों आसा थिदों जोंनि गामियाव जोंनि बर'नि जानाखि दोरोङारि दामजु सेरजा सिफुं आरो खाम बे इयुन समाव जोंनि गामिनि मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जों बेखौ मोजाङै खोनानो मोनगोन। लोगोसे इयुन जोलैखौ बिथांमोना उन समाव सोलोंनो खाबु होगोन, सोलोंलांनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय। आरो जोंनि दिनैनि जा मावबादानि सायाव सुंद' फोरमायथिनाय बेखौ आङो जोंनि फोरोंगुरु बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गिबियाव खुलुमबाय नोंथांमोननि मिडियानिसिम आरो भिउवार्सफोरनिसिम। दा खोथाया जाहैबाय, आंखौ मागुरमारि गामिया रायजो राजाया सानखांगिरि बिथांमोना साननानै उन जोलै जोंनि दामजुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोलोंथाइ होलांनो थाखाय लिंना लाना फैदों। बेनिफ्राय जोब्बायानो दिनै बिदाय सान। बिदाय सानाव दा थांनो जाबाय आरो। बेसेबांसो रोंखो गथ'फोरा? रोंनायाथ' नों मिउजिकखौ नों मास मोनसेयाव रोंनाया गोरलै खोथा नङा। अब्ला प्रिलिमिनारि जा ABC सेरजा दामनायनि, खाम दामनायनि, सिफुं दामनायनि बेखिनिखौ होनो हादों। आरो नुनो मोन्दों मास मोनसेयावनो बिथांमोना बहुद आयत्त' खालामनो हादों। फोरोंनानै आं ओरैबायदि मोजां मोन्दों, बे गामिनि जा साननाय हनाय रायजो राजानि अनलायनाय जा थांखि खामानि मावनो लानाय हारिनि थाखाय उन जोलैनि थाखाय मोजां। थांखियाथ' बे जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखायबा जोङो गावनि दामजुखौ गावनि गासै मोनफ्रोम बिथिंखौ जोङो फोथांना लाखिनांगोन। बे हिसाबै जों जायफोर गोरों गोरा रायजो राजाया मदद होनांगोन, बोखांना लाबोनांगोन। दा बहायथ' बहुद दंमोन, बे गासैबोथ' हाया, गावबा गाव मोनसे इन्टारेस्ट थायो नालाय। जायफोरा इन्टारेस्ट जादों, गोसो दङ फैदों। दा 20 जनसो दङ आरो गासै। बिदिनो मा फोरोंदों? बेनो दा फार्स्ट टाइमाव जोङो सेरजा लादों, सिफुं लादों, लावखार सिफुंखौबो लादों, खेराइ सिफुंखौबो लानाय जादों। ओमफ्राय खाम बे मोनथामखौ लानाय जादों। खाम सिफुं सेरजा दामोब्ला सिफुं सेरजा दामनानै जिउ खांनो हागोन ना हाया? बेनि सायाव मा फोरमायगोन? बेथ' बे जोंनाव ओरैबायदि बुंनाय दङ, सेरजा दामबा दुखिया जायोनो, माबा सिफुं दामबाथाय माबा हाथाय गयोनो। बेथ' इम्पसिबोल नंखाथारा एकदम। ओरैनो मानसिफोरखौ माबा नार्भास खालामना दोननायसो, सिगिना दोननायसो। खोथाया नों गासै बिथिंजों जोङो लोरबां जानो हायो जुदि बाहायनो रोङाबाथाय। नों सेरजा दामबा जुदि दुखिया बे नङा। दा आं दुखिया जादों नामा? आंथ' दुखिया जायाखै। आंथ' मुलुगाव मिथिजादों। सिफुं दामनायफोरा दिनै सिफुंजोंनो न'खर सालायदों, न'खर जादों। उन जोलैनो रायजो राजा गोजोन होनो हादों, उन जोलैनो सोलोंथाइ होलांनो हादों, लामा देखायलांनो हादों। नंखाय बियो सेरजा दामबा दुखिया जानाया नंखाय आरो।